दा लोगोफोर दिनैहाय न'निफ्राय बायजोआव थांनो ओंखारबोलायबाय। दा फैयै फैनानै कारिगाव मोनफैबाय। जोहोलाव दैमालु रड थांनाय बोसोराव गोदान गेट बानायनाय, बे गेटखौबो नायनानै लादो आरो नोंथांमोना। ओरै आंनि उनाव दङ प्रमद कुन्दु बिथां बानायनाय। बे जाहैबाय 10 कौटि माने बाजेटजों बानायनाय मोनसे गेट आरो। दा बे गेटखौ लानानै गोबां दावराव दावसिबो जालांखांबाय माखासे दिननि सिगां। दा जिखुनु हक जोङो दा 14 चिरां दुवाराव थांगोन। दा चिरां दुवाराव थांनानै जोङो सासे BPFनि गागु दैदेनगिरि सिनेन बसुमतारी सार बिथांखौ लोगो हमगोन आरो लोगो हमनानै गोबां बाथ्रा सावरायगोन आरो प्रमद कुन्दु बिथांनि फारसे। दा प्रमद कुन्दु बिथाङा बे 5 बोसोराव रायजो राजाफोरनि थाखाय मा बावखो आरो जुरिजेननायनिफ्राय लानानै प्रमद कुन्दु बिथाङा रायजो राजाफोरखौ बेसेबां थगायबोखो, दा बिनि सोमोन्दै गुवारै जोङो मानगोनां सिनेन बसुमतारी सारनाव मिथिनानै लागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो रेडि जाबानो जाबाय लोगोफोर। थेंक इउ। गिबियावनो BRB नोंथां चेनेलनिसिम आंनि खुलुमनाय जासिबाय आरो दिनैनि बे फुं समाव नोंथाङा आंनिसिम फंनैसो सोंनो फैनाय एबा खौरां लाफैनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। प्रमद बर'नि सरखार खुंनायनि गासै जारिमिनखौ बुंनांगौब्लाथ' आङो रग' रग' रायजो राजानिसिम फोरमायनांगोन। बेखौ फोरमायनोब्ला आङो गिबियावनो बुंनांगोन थगायसुलाया सोरमार। अब्ला आं बुंनो सानबाय थोंजोङै, एसे सुंद'यै बुंनायाव माखासे थालांनो हागौ, बियो स्वाभाबिक। बेखायनो आं जा हायो रायजोफोरनो मोनसे रोखा रोखा रायथाइ महरै फोरमायनो सानबाय। बेयो जाहैबाय गभर्नमेन्ट अफ आसाम, गभ अफ इन्डिया, BLT BTC एकर्ड 2003 10 फेब्रुआरि उनाव इन्टारिम BTC गभ आरो 2005 मायथाइनिफ्राय BPFआ जेब्ला 6 बोसोर सरखार सलायबाय थादोंमोन, बे समनिफ्रायनो एबसु दैदेनगिरिफ्रा BTCजों जेबो जानाय नंला होननानै आरोबाव डिवाइड आसाम 50-50, नो बड'लेण्ड नो रेस्ट, जान देंगे राज लेंगे, आवार डिमान्ड इज लिगेल डिमान्ड स्ल'गान होनानै 11 घन्टानिफ्राय जागायनानै 1000 घन्टासिम सोमावसारनाय फोसावनानै हाइवे ब्लकेड, रेल रुखु, कर्ट कासारि धरना, पिस रेली, लं मार्च, मार्च साउटिं, ब्लाड सिगनेचार, दिल्ली सलु, जन्तर मन्तर धरना, मेमोरेन्डाम टू प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया, मेमोरेन्डाम टू प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, संकष्ट सदिया, फुड रेली, हांगार स्ट्राइक बायदि बायदि हाबाफारि लानानै बे समनि मानगोनां BTCनि चिफ मुस्रि हाग्रामा महिलारिनि BPFनि सरखार सालायनाय समाव असान्थि खालामदोंमोन, जायनि जाउनाव 2012-2015 माहारियारि हांगामायाबो एबसु आरो NDP सोमावसारनाय समावनो जानाय जाथाय। लोगोसे मानसि लांखारनाय, राङारि दाबिनाय, मानसि बुथारनाय, गावथारनायफ्राबो बे एबसुनि दैदेननाय सोमावसारनायनि गेजेरावनो जानाय जाथायफोर। बेफोर प्रमद बर'नि सिंनि मेगन गोसा आरो गावखौनो बर' हारिनि बिर जानो साननायनि सोलो आरो बड'फा UN ब्रह्मनि थांखिखौ बोखारनाय आरो NDPखौ भारत सरकार आरो आसाम सरकार लोगोसे असमियाफोरजों लोगो लाखुमानानै NDPफोरखौ फोजोबस्रांनाय, लोगोसे बडलेण्ड नांला होननानै बर' हारिनि थैस' थांस' मोननो हास्थायनाय, मोनखानांगौ बडलेण्ड रायजोखौ मोनैनि उल्थायै सोमावसारनाय, बियो मोनसे प्रमद बर'नि थांखिमोन। बिनि फोरमानानो जाबाय नैबेनो फोरमानदि थांनाय प्रमद बर'नि BTR गभर्नमेन्ट होननानै एबसुनि बेनाराव 5 बोसोर BTCखौ पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एबसुनि ग्रेट प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ
इउपिपिएलनि आफादगिरि जानानै बिटिआर परिबर्तन सरकार होननानै 11-12 बियाबावल' एमसिएलए देरहानानै 17था बियाबाव देरहानाय बिपिएफखौ सोलोजों हटेल लिलि प्रडाक्शननि गेजेरजों खुन्दुंनो जथायनानै परिबर्तन सरकार खुंदोंमोन। नाथाय गिदिर गिदिर परिबर्तननि मिशन भिजन डिजिटेल खुंथाय आरो रिजनानो बेसेबा गिदिरखा मोनसे रायजोनिबो देरसिन रिजन मुङानो रायजो खुंनो मोनखाबाय होननानै थिफुनानै लाग्रा आरो हाग्रामा महिलारिखौ गाज्रि मुं सुनानै बांसावदोंमोन। 17 बोसोराव बिटिसिआव बिपिएफखौ मोनसेबो खामानि मावाखै होननानै बांसावदों आरो जेलाव सोनो होननानै बुंदों। नाथाय सैथोआ जेब्लायबो देरहायो आरो सिखावनि सालाया खान्दो होननाय बायदि बाथ्रानि भावानो नंमारगौ। दानि मुगानि फाफनि बिजिरनाया लोगो 5 बोसोरावनो ज्रिं ज्रब गांलाब लासिं सिं 11निफ्राय 7 एमसिएलए सिंगेल डिजिट देरहादों। इउपिपिएलनि मेलेम गोनां लेखा गोरोंफोरनि दैदेननाय बिटिआर परिबर्तन गभर्नमेन्टआ दा मानो बिटिआर गबज्रब जालांजोबखो? आंगुर गाइखेर घि जानानै डिसिसन लाग्राफ्रा मानो जौ जुवा लामा सामा गोग्लैनानै थाग्रा बिपिएफ हान्जाया बोरैहाय 28 बियाबाव देरहानो हाखो? बिनि फिननायानो जाबाय एबसुनि एनडिएफबि आरो इउपिपिअ जयै 2009निफ्राय डिभाइड आसाम 50-50 सोमावसारनाय समनि जेसेबां गोरों गोरा डक्टर, पिएइचडि, एमए, एमएससि, बिए, एलएलबि आरो गोबां रोंगौथि गोनां लेखा गोरोंफोरनि रोंनाया थारैनो सासे हायार सेकेन्डारिल' पास जानायनि मेलेम आरो रोंगौथिनिख्रुइबो बै डिग्रिधारिफ्रा गोरोंसिन नङामोन, जायनि थाखाय 10 बोसोर प्रमद बर'नि साननाय आरो थांखिफोरखौ हमदांनो हायाखैमोन आरो बिटिआर पिस एग्रिमेन्ट 2020-27 जानुवारिनि उनाव बिटिआर गभ खुंनाय उनावबो बे गिदिर क्वालिफिकेसन एबा क्वालिफाइड बिथांमोनहा बिटिआरनि सीएम रोंगौथियानो गैयामोन। सीएम जानो रोंगौथियानो गैयामोन। बिनिखायनो हायार सेकेन्डारिल' पास जानाय बर' हारिनि मोदाय मानगोनां जादुखरि श्रीजुत पिअल' प्रमद बर'नि बिटिआर गभआ 5 बोसोरावनो कारापसन फ्रि सरकारा थेर बेथेर जखायसे 3ल' देरहानानै बै हटेल लिलिनि अक्सिजेनआ जोबनानै थांनाय 26 सेप्तेम्बर 2025 बिटिसिनि बिसायख'थिनि गेजेरजों स्रोब गोमोरनायसै। इउपिपिएलनि नोंसोरदि बुङोमोन बोरमाया मा जायो मा जाया, फाग्लाया मा बुङो मा बुङा, बे बाथ्राजों नोंसोर लेखा गोरोंफ्रा नोंसोरखौनो बुंनानै लानाय बाथ्राया रोखा जायाखै होनबा? खोनाबायना सुइजारलेण्डआव थाग्राफोर? सोलायनाय लाबोनो थाखाय जोंनो सोलायनाय नांगौ होननाय स्ल'गाना ना जोंबो सोलानायगौ होननाय स्ल'गानमोन? रायजो राजाफ्राथ' जौगानायनि सोलायनांगौ साननानै फोथायनानै एबसु आरो इउपिपिएलखौ फोथायदोंमोन आरो रायजो राजाफोरा परिबर्तन दरखार साननानै मदद होदोंमोन। आरोबाव बेखौबो फोरमायनांगोन थगायसुलाया सोर होननानै बुङोब्ला जोबथारनायाव दासिमाव बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गिदिर पेकेज लुफुंनाया मोनबेसे जाफुंखो? रायजो राजाफोरनो उइथ फुटेज फोरमान होबा मोजां जागौ। 5 बोसोराव 1500 कौटि रांखौ बेसेबां लाबोनो हाखो? एनडिएफबि जेलाव थानाय बिथांमोनखौ साबेसे बख'नो हाखो? एनडिएफबि मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइखौ साबेसेनो होनो हाखो?
आरो एनडिएफबि फोरनि केसफोरखौ बेसेबां बोखारनो हाखो, एनडिएफबि नि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ मानो बख'नो हादिया, लोगोसे एनडिएफबि केडारफोरनो जे पेरामिलिटारियाव साख्रि होनो खोथा दंमोन बिथांमोनखौ साबेसे साख्रि होनो हाखो मिथिबायना इउपिपिएलनि लेखा गोरों नोंथांमोन? 5 बोसोरनि बिटिआर गभर्नमेन्ट थांनाय डक्टर, पिएचडि, एमए, एमएससि, बिए, एलएलबि गोबां रोंगौथि गोनां नोंथांमोना बिटिआरनि सिएम बिबानखौ लानो हादिया। मानो लानो हादियामोन? थारमाने नोंथांमोननि डिग्रिधारिफोर थासेयावबो मानोथो हायार सेकेन्डारिल' पासआनो मानो सिएम जानो जग्यता जाखो? बेनोथ' मोनसे एबसुनि जारिमिनाव गोसोम दागो जानानै थासिगोन। बेनो जाबाय एबसु जोनोम जानायनिफ्राय प्रमद बर'नि आफादगिरि जानायनि थाखायनो बर'नि माहारियारि आफाद एबसुआ जारिमिनाव गोसोम दागो आरो गोथार एबसुनि संबिजिराव जारिमिन जानानै थासिगोन। मानोना रावबो एबसुनि मिरु आफादनि आफादगिरिफ्रा बिए पास नङै सोद्रोमाया सासेबो आफादगिरि जाबोआखैमोन। मानोथो प्रमद बर' आफादगिरि जानाय समाव मिरु एबसुआव थानाय एमए, एमएससि, एलएलबि, डक्टरेट, पिएचडि सोद्रोमा नोंथांमोना मानोथो आफादगिरि बिबानखौ लानो हाबाखैमोन? बेबोथ' मोनसे सोमोनांथाव बाथ्रा ना। नोंथांमोननि रोंनाया हायार सेकेन्डारिल' पास रोंनायनिख्रुइबो नोंथांमोनहा रोंसिन नङामोन थारमाने। बेखौसो साननो गोनां जाबाय। आरो बेनो जानो हागौ प्रमद बर'आ सासे गावनि बिमा बिफाखौनो थगायग्रा सासे सुबुं। मानोना गावखौनो बिएससि, एमएससि पास जाबाय होननानै थगायग्रा थगायसुला। आरो एबसुनि गोलाव सोमावसारनाय समावबो गावनि रोंगौथिखौ थगायबोदों। बेखायनो बर' हारिनि देरसिन थगायसुला जानांगौ। प्रमद बर'आनो बयनिख्रुइबो देरसिन बर' हारिनि थगायसुला जानांगौ। बिनिखायनो दिनैनि एबसु, इउपिपिएल आरो एनडिएफबि बिथांमोननि अलखद सम फैनाय जाहोनाबो बेनो मोनसे जानो हागौ। आंनि फोरमायनाया आरो बेखौ फोरमायनो गोनां दं होननानै आं सानबावो। जोबथारनायाव डिजिटेल बड' निउज बादिब्ला आसामनि सासे गेदेमा भास्कर ज्योति महन्त, एक्स डिजिपि आसाम, बिथाङा थांनाय प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर गभजों दिहुनजानाय ए जार्नि अफ बडलेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर गभ दिहुननाय लाइसियाव 1980 निफ्राय जागायजेननाय इउएन ब्रह्मनि डिभाइड आसाम 50-50 नो बडलेण्ड नो रेस्ट, लिभ एन्ड लेट लिभ होननाय बड'फानि मोन्थोरखौ प्रमद बर'नि समाव फोजोबनो हाफैबाय होननानै भास्कर ज्योति महन्त, एक्स डिजिपि आसाम, बिथाङा गावनि लिरबिदांखौ ए जार्नि अफ बडलेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर गभ दिहुननाय लाइसियाव रोखा रोखा नुनो मोनो। बे लिरबिदाङाव बुंनाय रावखौ एबसु आरो इउपिपिएलआ माब्रै नायनानै थानो हाखो? आरो मोनसे बाथ्राबाव, फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन होननाया बडलेण्ड नांला होननानै एबसुआ बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों बडलेण्ड नांला होननानै सागान होबोनाय जादोंना जायाखै? आरो बिटिएडि मुंखौ बिटिआर रिनेम होननाया मा ओंथि फोरमायदों? बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय इउपिपिएलनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो पिस एग्रिमेन्टआव सागान होबोनाय दैदेनगिरि नोंथांमोनहा रायजो राजानो रग' रग' फोरमायनो थाखाय आं दिनै नोंथांमोनखौ नैबे थगायसुलाया सोर बेखौ सोंनायनि गेजेरजों फिननायखौ आं बेखिनिखौनो होबाय। दिनैनि बे सोंनाय आरो फिननायखौ
आङो बिसिङाव बुंनानै बयबो रायजो राजा बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नैबे आंनि फंनैसो बुंनायनि सायाव बिजिरनानै सैथोआ बबे आरो थगायसुलाया सोर बेखौ नोंथांमोना रायजो राजाफोरनो फोरमायनो आरो नोंथांमोना बिनि नंगौ ओंथिखौ रायजो राजानो फोथायहोनो थाखाय आंनि बुंलायै खावलायबाय आरो आंनि बुंनाया बेखिनियानो। गोजोन्थों।